खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि चिरां बिजनीनि बर'लावगावआव जानो थांगासिनो दं बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा। सोलिफु दाननि 9, 10 आरो 11 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा। नंगौ, चिरां बिजनीनि बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजागोन बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा। बे समाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामनाय हाबाया सोलिगासिनो आरो बेनिनो 90% हाबाया मावफुंजाबाय होनना फोरमायदों खुंफुं आफादनि मासिगिरि कमल सिंह नार्जारिया। बिजनी बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव सानथामनि थाखाय खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माखौ गाहामैनो गाहाम खुंफुंनो साखाफारा जादों बानजाय आफादा। लोगोसे हाबाफारिनि दिन्थिफुंसालियाव गोबां दिन्थिफुंनायजों लोगोसे बायदि रोखोमनि मुवा बेसाद फाननाय जागोन आरो हारिमु बिथिंखौबो दिन्थिफुंनाय जागोन। बेफोरनि अनगायैबो दखरा एबसुआ बोसोरफ्रोमबो बैसागो थिलियाव दिन्थिफुंनाय दोरोङारि खान्थिफोरखौ बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मा हाबाफारिनि दिन्थिफुंसालियाव दिन्थिनाय जागोन। जेरै बर'नि नखर, बर'नि मागो दमासि जानाय, बैसागो जानाय समाव बायदि बायदि गासै जेरै बर'नि नखर, बर'नि मागो दमासि जानाय, बैसागो जानाय बायदि बायदि गासै मोनजिब्रै आयदा बर'नि दोरोङारि दिन्थिफुंनायखौ सरजाबफानाय जादों होनना मासिगिरि कमल सिंह नार्जारिया फोरमायदों। जोङो साखाफारा हिसाबै जोङो दासिम फ्राय 90% कमप्लिट जानाय बायदि जों नुनो मोनदों। जों बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जों बेखौ गासिबो मोजाङैनो दिहुनना होजोबनो हागोन गासिबो माबानो साब कमिटिनो। जोंनि गासिबो साब कमिटिया जिखिनि खामानि मावनांगौ हाबा मावनांगौ बेखौ पेन्डेलखौनो बुं, एजुकेसन बेखौनो बुं, भलन्टियारखौनो बुं, कालचारखौ जेसेबां साब कमिटि दं सुबिदाखौनो बुं गासिबो जाय फाराफारि मावलायगासिनो दङ फ्राय खामानिफ्रानो 90% माने जाफुंबाय होननानै जों बुंनो हायो। जों मिजिं थिदों जों बे जेनाखि बर' थुनलाइ आफादनि 65 एनुवेल कनफारेन्स बेखौ जों मोजां भाबै खुंनो हागोन। बिजनीनि रायजो राजाफ्रा बयबो ज'यैनो खुनु राजनितिक फारागथि लायालासेनो बयबो ज'यै मावलायो। बेवहाय माने BPF दं, EPPL दं, कंग्रेसनिबो दं, BJPनिबो दं, गासिबो जेसेबां माने भारताव माने दल दङ, राजखान्थियारि दल दङ, गासिबो जोङो ज'यैनो मावलायो। बेवहाय बिजनीनि जानाखि माने जारिमिन बे जारिमिना जोंखौ बुङो जे जोंहा माने जिखि माने समस्या फैया माने बे समस्यायाव जोङो जाय जेरावखि थाया मानो बयबो ज' जों मावलायनाय बे माबाया जोंहा गोदोनिफ्रायनो दंखायो आरो बेखौनो जों दिनै फोरमान खालामनानै दिन्थिनो हादों जे बे 65 एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेहाय बिजनी बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव बयबो जों नुदों बयबो ज'यैनो एखेलेखेनि जों खौसेनि गेजेरजों हाबा मावनायखौ जों नुनो मोन्दों आरो बे खौसेथिखौ जाहाथे जों अरायबो जों मोजाङै लाखिनाय बेखौ जों मिजिंथियो बर' थुनलाइ आफादनि बे 65 एनुवेल कनफारेन्सआव जि जाफैगोन बेवहाय डेलिगेट सेसनाव थिग मथे जों बर'नि राव थुनलाइ आरो हारिमु जौगाथायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन आरो खौसेथिनि गेजेरजों आवगायलांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जों आसा खालामो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे बेवहाय खुनु धरननि माबा लायालासिनो जाहाथे खुब मोजां भाबैनो जायनाखि गोदान बडि दालायगोन बा बेवहाय माखासे जोंनि समस्यानि सायाव जि राव थुनलाइ हारिमुनि समस्यानि सायाव जिफोर डिसिसन लागोन बे डिसिसना माने थान्दैफोरा खोब मोजां डिसिसनखौ लागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो बे जोङो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों आरो बेवहायनो जोङो आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि, लेङाइ बुंथिगिरि बिथां डक्टर नरुल ममिन, बिदिनो जोङो BTCनि माने बुंथिगिरि लेङाइ बुंथिगिरि लोगोसे BTCनि चिफ हाग्रामा महिला बिथां प्रमद बर' बिथाङाबो आगोल लिस्टआव फैगोन आरो जों बेवहाय साफ्रोमखौबो जोङो लेंहरदों आरो लोगोसे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि, क'क्राझार इउनिभारसिटिनि जाय माने गोराय माबाफोर दं भाइस चेन्सेलर दं बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो लोगोसे जोंहा माने हिन्दु साहित्य परिषदनि जायनाखि आफादगिरि बिथां प्रफेसर रमेश भरद्वाज लोगोसे प्रफेसर डक्टर मीनाक्षी दिल्लीनिफ्राय बिथांमोनाबो फैगोन आरो बेवहाय जों मिजिंथिदों बांलादेशनिखौ फैनो हायो जों बुंनो हाया नेपालखौ लाफानानै वेस्ट बेंगलखौ लानानै जोंहा सा सानजानि जेसेबां माने रायजोफोर दं बे रायजोनिफ्राय जोंनाव बेवहाय इनक्लुडिं त्रिपुरा बेवहाय जोंहा माने थान्दैफोर फैगोन आरो बे थान्दै बिथांमोना गाव गावनि समस्याफोरनि सायाव निस्सय मोजां खोथाखौ बुंफैगोन माने वेस्ट बेंगलाव बर' मिडियामनि खेथ्रआव नेपालाव बर' मिडियामनि खेथ्रआव बा त्रिपुरायाव बर' मिडियामनि खेथ्रआव बिथांमोना मा रोखोम समस्या सम्मुखीन जादों बेखौ निस्सय बिथांमोना फोरमायनानै बेखौ बोरै समाधान खालामनांगौ बेखौ बे डेलिगेट सेसनाव
सिटिङाव डिसिजनखौ लागोन सिद्धान्त लागोन बेखौ जों आसा खालामदों दिन्थिफुंसार जोंहा डेलिगेट हिसाबै माने फ्राय 2500 डेलिगेट्स फैगोन बानजाय आफाद भलन्टियार कालचारेल गासिबो लाफाना फ्राय 5000 जोंहा माने बेहाय थागोन बेजों लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैगोन आरो फैनायनि गेजेरजों बाहाय माने फ्राय दैलि नङाब्लाबो 50 निफ्राय 2 लाख सुबुंफ्राय जमा जागोन बेखौ जों मिजिंथिदों बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि बिटिसिनि चिफ हादरमा महिलारि बिथाङाबो जोंनो थोजासे माने राङारि अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावनांगोन जोंनि बानजाय आफादनि जाय मावफुं माने आफादगिरि मावफुं आफादगिरि बिथां धीराज बरगयारिखौबो जों साबायखर बावनांगौ बिथांमोननि अनसायनायाव जोङो बे कनफारेन्सखौ जों मोजाङै खुंनो हादों लोगोसे जोंनि जायफोर एमएलएफोर दङ एमपिफोर दं बिथांमोनाबो नुजाफैदों मन्त्रि उत्सव ब्रह्म दिनै फैदों एमपि जयन्त बसुमतारियाबो फैदों लोगोसे माने एमएलएफ्राबो जोंखौ थोजासे हायाब्लाबो माने गावसोर जिखिनि हरनो हायो बे अनसुंथाइखौ जोंनाव हरदों इएमफ्राबो हरदों बेनि थाखाय जों साफ्रोमखौबो जों थुलुंगा होनांगोन एमसिलिफ्राबो हरदों बेखायनो जोङो फोरोंगिरि जायफोर दङ माने फोरोंगिरिखौ बुंनो हाबा बिटिसि ओनसोलनि जेसेबां फोरोंगिरिफोर दं माने बिथांमोना एसेबाबो खेन्दा हरदों लोगोसे बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां माने साख्रिआवलाफोर दङ बिथांमोनाबो जोंनो थोजासे नङाब्लाबो जोंनो जि हायो बे अनसुंथाइखौ हरदों बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावनायबो थाबाय बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन माने प्रेस मिडियानि जायफोर माने बिथांमोन दं बिथांमोनाबो जोंखौ माने हायाब्लाबो माने रांजों हायाब्लाबो फिजिकेलि मरेलि बा बायदिसिना राहाजों बिथांमोना जों माने मदद होदों बेनि थाखाय बिथांमोनखौ जोङो साबायखर होबाय